खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ चिरां जिल्लानि ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेलाव दिनै 9थि सान स' दिनैनि बे मोगा-मोगि आयदायाव आं नोंथांमोनजों सिनायथि होनो लादों लोगोसे बिथांनि बागै गोबां मिथिगोन बिथाङानो जाहैबाय माइ रादाबनि एमडी बिथां आरज खुंगुर गयारी स' बिथांजों जों दिनै मिथिगोन माइ रादाबनि गासै डिटेल्सखौ लोगोसे बिथांनि आबुं सिनायथिखौ नैबे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन स' नैबे समाव आंजों दङ माइ रादाबनि एमडी आरज खुंगुर गयारी गिबियावनो सारखौ आंनि महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय बिथाङानो जाहैबाय माइ रादाबनि एमडी आरज खुंगुर गयारी स' गिबियावनो सार नोंथांखौ नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो खावलायग्रोबाय प्रथमावनो आं गिबियावनो बयखौबो बरायग्रो महिलारी वाइड एंगलाव आंनि मुङा जाहैबाय आरज खुंगुर गयारी आङो माइ रादाब वेब चेनेलनि माबा एमडी आरो एडिटरबो आंनो माइ रादाबखौ आङो जानुवारि 30आव स्टार्ट खालामदोंमोन बे आयदाखौ लानाय जे जोंनि जे बर'फोरनि जे आइडेन्टिटिफोरखौ मानसिफोरा रावबो मोनथिया होननानै ओमफ्राय बेखौ एसे निउस चेनेल नङा माइ रादाबा जाहैबाय मोनसे स्ट'रि टेलार्स माने नोङो बर'नि आइडेन्टिटिया मानसिफ्रा मोनथिनानैबाबो मोनथिया मानो होनबा गावनि बर' हारियानो बर'नि आइडेन्टिटिखौ मोजाङै मोनथिया थ' लासै लासैनो बे जिनिसखौ आवगायलांनो मानो होनबा बे मोनसे जोंनाव जे समाव आं स्टार्ट खालामदोंमोन बे समाव माबाया डिजिटेल चेनेला जेबो माबा गैयामोन आइडेन्टिटि बांद्राय गैया आं जेला स्टार्ट बेखौ आंनि मिसेस जाय दङ माइनो जे सिइअ आंजों मावबाय जे ज' लोगो मोननानै खालामदों बेखौ थ' जों बे मोनसे भिजन दंमोन कि जोङो बेनि थ्रु माइ रादाबनि थ्रु वेब मिडिया मानो होनबा वेब मिडियाखौ होननो थाङोबा वेब मिडिया जाहैबाय नोङो बेनि रेन्जआ जेरावबो दङ दुनियानि गासिबो खनायाव थायो थ' जाय जोङो 6 शेड्युलाव ओमफ्राय जोङो रिकगनाइज लेंगुवेज जाबाबो जोंखौ बर' जाथि होननानै मेरला जाथिफ्रा मोनथिया थ' बे जाथिखौ मानसिफ्रा इनफरमेसन गैया थ' लासैनो बे जिनिसखौ जोङो माने मोनसे ममेन्ट बायदि लादों आरो आं मोनसे मिशन बायदि लादों कि लासैनो जोंनि चेनेलनि थ्रु आंनि वे अफ स्ट'रि टेलिंनि माने मोनसे काहानि आंना मोनसे माइ रादाबना मोनसे आलदा स्टाइल दङ थ' बे स्टाइलजोंनो लासैनो जोङो बे जिनिसखौ प्रेजेन्ट खालामनो नागिरदों मोनसे प्लेटफर्मबो होनो नागिरदों मोनसे राव होनो नागिरदों जायनिखि जोङो माइ रादाबखौ होनो भइस अफ द पिपोल जायहा आवाज गैया बेनि थाखाय माइ रादाबा आवाज जागोन जाय खुनु नेगेटिभ एक्टिभिटि नङा जों नेगेटिभ माइ रादाबना मेइन मिसना जाहैबाय कि जोङो खुनु नेगेटिभिटिखौ प्रमट खालामा जायखिजाया मानो गासिबो जाथिफोरखौ जोङो बिदा फंबाय बायदिनो आवगायनानै लांनो नागिरदों ओमफ्राय मानियोबो स' माइ रादाबनि मेइन एमानो जाहैबाय कि नोंनि आइडेन्टिटिखौ प्रिजार्भ खालामनाय ओमफ्राय बेखौ मोनसे श'केस खालामनाय मोनसे प्लेटफर्म होनाय जायो स' सारा माइ रादाबनि बागै फोरमायबाय स' इयुन थांखिया मा माइ रादाबखौ लानानै नोंथांमोना इयुन थांखिया मा दङ दायालागै दाथ' सोलिलांगासिनो दङ जोङो मोनसे 2020आव मोनसे प्लेन लादों कि जे जोंना आसलाव दाबो माइ रादाबा मेइन प्लेटफर्माव दाबो फैया मानो होनबा जोङो फाइनान्सियेलि जों एफा स्टेबलबो जोंबो जायाखै आंना मास कमिउनिकेसन बेकग्राउन्ड दं जोंना आंनि वाइफनाबो दङ खिन्थु डिजिटेल प्लेटफर्माव फैनो मानसिफ्रा स्ट्रागल खालामो दा माइ रादाबखौ जोङो इंलिश रिप्रेजेन्टेसन होयो मानो होनबा जोङो जुदि नोङो खालि बर'बा मोनसे बेरियार थालाङो कि दस्रा दा बर' रायलायगासिनो दङ बे इन्टारभिउखौ दस्राफोरा बुजिया जानो हागौ दा आं जेला जोङो रिप्रेजेन्टेसनखौ मोजां खालामो लेंगुवेजखौ मोजां होयो प्रेजेन्टेसन मोजां होयो मानसिफोराबो माने बाध्य जायो कि नों नाय सोर बे मानो बे मा होनगासिनो दं बेनि इम्परटेन्सआ मा होननानै बे जिनिसखौ मानसिफ्रा मोनथिलाङो आरो थ' बे जिनिसखौ जोङो दा मोनसे इनिशियेल स्टेजाव दं बे इयाराव जोङो मोनसे रिजुलेसन लादों कि लासैनो जोङो मोनसे प्लेटफर्म सेटआप खालामनानै जोङो बर'नि जे मा होनगोन बेखौ जोङो आं बेखौ मा होनो आरो कन्ट्रिबिउटर टु द ससाइटि जाय जोंनि बिटिसिनि एरियायाव थानाय बर' जोंखौ जाथि दङ जोंनि बेनि जौगानायनि थाखाय बेखौ मोनसे माबा होदों कन्ट्रिबिउसन होदों इसेबाबो बे सासे
खामला मावग्राबो जानो हागौ सासे आबादारि मावग्राबो जानो हागौ सासे हाउसवाइफबो जानो हागौ सासे स्टुडेन्टबो जानो हागौ ओमफ्राय सासे पलिटिशियानबो जानो हागौ ओमफ्राय सासे स्पर्ट्समेनबो जानो हागौ बिसोरनि काहानिखौ जों लाबोगोन श'केस खालामगोन बिसोरनि स्ट्रागल बिसोरनि पेशन बिसोरनि इमेजिनेशन ओमफ्राय बिसोरनि जे खस्थ'खौ बिसोर बोरै खालामनानै मोनसे प्लेटफर्म होनो बे जिनिसखौ जों लागोन आरो सारमोना दासिम बेवहाय इंलिश रावखौल' लानाय जादों ना इंलिश नङा बेहाय जोङो माइ रादाबाव नोङो गासिबो राव नोङो माल्टिपल लेंगुवेज होननानै गासिबो बर' एसामिस बेंगलि हिन्दी इंलिशआथ' प्राइमारि जे लेंगुवेजखौ मानसिफ्रा बुजिगोन बे लेंगुवेजनिजोंनो खालामगोन नोङो जुदि सोरबा बेंगलिदों नों बेंगलिजोंथ' बर' रायलायनो हाया नाखि बे इंलिशबो बुजिया जानो हागौ हिन्दीखौ इउनिभार्सेल लेंगुवेज खिन्थु जे लेंगुवेजजों मानसिया बुजियो बेजों थ' थेवबो जोङो प्राइमारि लेंगुवेजआ जोंना इंलिश जाहाथे जों जेला स्ट'रि राइट खालामो बयबो बुजियो मानो होनबा दा इंलिशआ दा बेसिक जाहैबाय दा बेसिक इंलिशखौ बयबो एसेबाबो रोङो थिगानो दङ सार ओमफ्राय नोंथांमोना बेखौ माबे जिल्लानिफ्राय पाब्लिश खालामगासिनो दं दासान्दि दा बेखौ जोङो चिरां जिल्लानिफ्राय पाब्लिश खालामगासिनो दङ मेन गाहाय माने अफिसा चिराङावनो दासान्दि गोजोनफुरियावनो गोजोनफुरियाव एक नं गोजोनफुरिया जोंनि अफिसानो फैनो हायो सोरबाफोर जोंना कन्टेक्ट नाम्बारबो दंखायो फैनानै हायो जायहा जिखुनु इनकुवारि दं माने माइ रादाबनि पर्टेला दंखायो बेहाय नोङो साजेसन्स नङाबा इनफरमेसन्सखौ मा लानो ओरै दा बे फेस्टिभेलावनो दैजिंनि फेस्टिभेल जानायनि आगोल बिराद मानसिफोरानो सोंहरखांबाय कि बोरै जागोन बेनि प्रग्राम लिस्टआ बोरै आगोलनिफ्रायनो थांनाय बोसोरनिफ्रायबो कानेक्सन दंखायोमोन मानसिफोरा स्टार्ट जायाखैमोन खिन्थु मानसिया कानेक्सन दंखायोमोन थ' बेनि इनिशियेल इनफरमेसनखौबो आं आगोलनिफ्रायनो हरगासिनो दं ओमफ्राय आङो गिबियावनो मेरला स्पर्ट्समेन ओमफ्राय मिनिस्टारजोंबो कुइसनिं खालामबाय थायो बेफोरनि थाखायनो ओमफ्राय जेरै दा जोंनि मेइन स्ट्रागोल जे बड'लेण्ड स्ट्रागोल दं प्रमद दा बिसोरजोंबो बे जिनिसफोरखौ आपडेट रायलायबाय थायो जोंना जाहैबाय जों पलिटिकेल कुइसन्स नङा जों बै कुइसन्सफोरखौ बै साबजेक्ट्सफोरखौ हाइलाइट खालामो जे इम्परटेन्ट जे मानसिफोरा जेरै नों आं कमन मासफोरा ओमफ्राय बिसोरनो कुइसनखौ एन्सारखौ नांगौ मानसिफोरनो पलिटिकेल एन्सारखौथ' नाङा जे कमन मासना जाय सिम्पल एन्सार कि मानो जागासिनो दं बेजों मा मोनगा बे जिनिसखौ दा जोङो माइ रादाबना एमाबो बेखि नों दस्रा प्लेटफर्मजों जइन जानानै जोंनि दानि जे बर' युथ्सफोर दङ बिसोरनो मोनसे प्लेटफर्म होनो हायो कि दुनियाव कि कयेकटा मोनसे जिनिसल' कयेकटा प्रफेसनल' गैया मेरला प्रफेसन दङ जेजों नों जौगानो हायो आवगायनो हायो नोंनि आलदा आइडेन्टिटि बानायनो हायो बे जिनिसखौ जोङो प्रमट खालामो आरो थ' बे जोङो लासैनो ओरैबायदि मानसिफोरजों मिटआप खालामगोन ओमफ्राय प्लेटफर्मखौ जोङो प्रभाइड खालामगोन जे बिसोर गावबा लाइफखौ सास्टेइन खालामनो हायो आगोलाव जौगानो थाखाय आरो थिगानो दङ सार ओमफ्राय सारा नोंथांमोननि बे वेब एड्रेसखौ बुंना होनो हागोन नामा जोंना वेब एड्रेसा जाहैबाय www.myradab.com ओमफ्राय जोंनाव फेसबुकाव माइ रादाब लिरबानो जायो ओमफ्राय इउटुबाव जोंनाव जास्ट माइ रादाब टाइप खालामबानो जायो ओमफ्राय इन्सटाग्रामावबो दङ /रादाब /रादाब स' बिथाङा गासै लिंकखौ नोंथांमोननो बुंना होबाय नोंथांमोना एनि इनकुवेरि जुदि मिथिहोनो बा फोसावनो गोसो दङब्ला बिथांनि गासै डिटेल्सखौ बुंनाय लेखा मादो ओमफ्राय आङो डेसक्रिपसननि सिङाव बिथांनि गासै डिटेल्सखौ होजोबगोन कन्टेक्ट नाम्बारजों लोगोसे स' नोंथांमोना दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव बा दिनैनि बे मोगामोगि आयदायाव नोंथांमोना मिथिनो हाबाय माइ रादाबनि MD बिथां आरज खुंगुर गयारि बिथांजों दान्दिसे मोगामोगियाव बे माइ रादाबनि भिजन माइ रादाबनि थांखि माइ रादाबा दासिम मा पाब्लिश खालामबाय दं बेनि गासै डिटेल्सखौ मोननो हाबाय स' सारा दिनै बे मोगामोगि आयदायाव जोंनो सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे नोंथांनि बे थांखिया इयुनाव जाफुंसारथों लोगोसे नोंथांमोना माइ रादाबनि फेसबुक पेज इउटुब चेनेल माइ रादाब गासैखौबो साबस्क्राइब फल' खालाम जाहाथे बिथांनि इयुन जोलैया बा बिथांखौ लानानै जोंनि जा इयुन जोलै बेफोर मोजाङै मिथिनो हायो लोगोसे बिथांमोननि जा थांखि इयुनाव बर' हारिखौ लाना बेयो मोजाङै मोजां जाफुंसारनो हायो स' दिनैनि बे मोगामोगि आयदानि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों सार नोंथाङा सम होनायनि थाखाय थेंक इउ